palen maro nai beta ti palen maro nai ay ke chuba chole nai ay ke chuba chole nai di prasa ayu lokthung di prasa ayu lokthung dini matai no maro nai dini matai no maro nai ay ke chuba chole nai Musik satung keprabo norok payu joto paimani bagai sini urani candidate sini bubagrani bini bhai Maharani Kriti Singh Deborma Raj Paribar ni जों ताकलाय बनो पास खारिना बागै कायथाम दल जों जुदुंखा मथा बीजेपी आईपीएफटी जों जतन जुदुंखा महारानी कृति सिंह देबरमना जों कप्लाय खायनाय सीपीएम कांग्रेस न जों हारिनाय सीपीएम कांग्रेस न हारिनाय बागै जोंनि जा खायनाय नांनाय जों खायनाय जत जे जोंनि बुरि बदल बुमा बदल जे सिक्ला बन्द मथा जतन जों मिले सामं तांलायनाय एक संग सामं तांलायनाय मथा हिया बीजेपी हिया आईपीएफटी हिया जतन मिले एक संग सामं तांलायनाय मनि बागै नरंनो फक्थाय थानि सायखनाय जोंनि एमडीसी हेरां देबरमा नरंनि बसंगा कक सायखनाय बेलाय बेलाय हामबाय बेलाय हामबाय जतन दिबर काहाम जत आनी रांसाकनि खाजानि ताखुकै बुहुकसं मथा बीजेपी आईपीएफटी जत जरा फाइनाय रक आनी रांसाकनि ताखुकसं जोंनि एकटिन उद्देश्य बोसखांनि 26 तारिखआव जोंनि महारानिनो गोबां भोटार खायै जों लिड खायनाय इतिहास बारि खायनाय जों कुनो मथा हिया बीजेपी हिया आईपीएफटी हिया सीपीएम हिया कांग्रेस हिया जोंनि एकटानि उद्देश्य जोंनि तिप्रासा बोरै राज फेमिलिनि महारानी कृति सिंह देबरमा जोंनि तिप्रासानि मोखां जोंनि दिल्लीआव थाङो आबानि बागैनो जों जतन बोसखांनि 26 तारिखआव जों महारानिनो जों गोबां भोटार जितिनाय ताइ नरंथानि कयो दिनै कय तारिख दिनै 26 27 28 तारिख जों जतन थानो नांनाय आम्बासाव जों नमिनेशन दाखिल खायनाय महारानी कृति सिंह देबरमानि बागै जों जत थानाय दे जों जोंनि राज फेमिलिनि राजकन्या कृति सिंह देबरमाना ताकलाय जों इतिहास तैयारि खायनाय दे बुबाग्रा आयुग लक्ष्मण बुबाग्रा मोदी जे बेलाय हामबाय जों बोसखांनि लोकसभा निर्वाचनाव जों जत पालखायै कमिटि खानाय बीजेपी आईपीएफटी मथा कमिटि खानाय खावै जों भोट कमिटि खानाय डिस्ट्रिक्ट खानाय ब्लक खानाय स्टेट लेवल खानाय जतन खानाय जों साखासे दिल्ली से थांचा हकाय
जों मिया बुबग्रा दंगो त्रिपुरा मथन जतन लिडार दंगो बीजेपी नि जतन लिडार दंगो आईपीएफ नि जतन लिडार दंगो हंगा ताबुक बाजारा मथा खाइते नगर नगर थांगै ता नखर दिंगाखाय बर' हंगाखाय सीपीएम बरं नरक सिन्नी तो खाइदे बसकांगो बरं जवाब नायसै जोंनि सुदु उद्देश्य महारानिल' जों एप्लाइ खायनानै कोनो पार्टीख्रै सुदु महारानिल' राज फेमिलिनि ताक्लाय जोंनो इतिहास तरि खायनाय खायमानि परे दिल्ली रहमा परे कैबिनेट मिनिस्टार बंनाय चिनि बुकुं बारानि बिसिंगो ए महारानि चिनि बागै कक सानाय जखन चिनि बुबागरा एको साइन खायफ्रा आं दङ आं दिल्लीआव आं दङ साइन खायफ्रा आं दङ अमित शाह जी सावो 70-75 বছরা নরংনি ত্রিপুরা সারংনো যে বঞ্চিত খাইমানে এই বঞ্চিত খাইনা রিগলাক এই বঞ্চিত খাইলিয়া চিনি মানথাই চিনি যা মানথাই ত্রিপুরা সারংনি রাজনৈতিক অধিকার নখ খাইনি অধিকার চিনি হানি অধিকার সে যে অধিকার দङ जोंनो নাই आबाद साव बुबाग्रा लास्ट फाइट मतलब कुछ ना कुछ देगा हम सामने वो एग्रीमेंट खाई कैसे कागज तो फाइगा मोनो लास्ट फाइट एग्रीमेंट खाई तो फा इतिहास एग्रीमेंट साइन खाम महाइन साइन खाया भारत सरकार बाय साइन खाम महाइन साइन खाया त्रिपाक्षिक चुक्ति उरो आईपीएफ टीम दंगो बीजेपी दंगो मथा दङ जखन चुक्ति खायप्रो आं दङ आईपीएफ नि शुक्लाचरण नवाजा दङ मुख्यमंत्री दङ चिनि महाराज दङ म हाइनया आबायनो जारा ओ चुक्ति न सिनि बागै कासुनाय बरनो जों चिनि त माखानाय खायनाय जे बसकांग चिनि महारानी कृति सिंह देव बर्मानो जों चार प्राण दुय इलेक्शन जैसा पर्यंत नगर थांगै महारानी बागै प्रचार खायनाय महारानी बागै जों प्रचार खायनाय जायाय नोंयावै चिनि त्रिपुरासानि बागै कक सानाय ब आबायनि बागैनो जों ताबुंनि सिमे जों तेनगो आसुगलिया इलेक्शन पाया जरा जों इलेक्शन पाया जराथै जों तेनगो आसुगिया जों नगर प्रचार खायनाय चिनि महारानीनि बागै जों प्रचार खायनाय बसकांगो जों लिड खायनाय बरंनो जब्द खायनाय सीपीएम न कायसापुनो भोट बुइना रिरिया खायनाय बागै जों नगर प्रचार खायनाय कारण सीपीएम र 30-35 বছর চিনি बागै शोषण खायगा चिनि बरंनो कोनो खायलिया कांग्रेस कुन चिनि बागै कोनो खायलिया ए कांग्रेस सीपीएम चिनि त्रिपुरासानि बागै कोनो खाया चिनि बरंनो बुकुं बारंनो बागै माचाया मानैया खायगा कांग्रेस चिनि रिजर्व सीट बातिल खायगा ए कांग्रेस सीपीएम रनो साका जे कांग्रेस आमलो चिनि बरक थाहा करक लाई थिका हनै बरक सावो किन्तु सीपीएम बाय कांग्रेस ताव थामजागै तुगु तामनि बागै बीजेपी जों काहाम सामुंतां तमनि बागै चिनि बररंनि बागै मोदी जी दङ माने आगे नरक मते हाय लामा कतर नुनुखा नुगिया मते हाय लाइट खासि जों नुनुखा नुगिया हा ताव बीजेपी फाइमा पर लामा कतर ट्रेन चलियो लाइट खासि जक दङ लामा काहामुंगो दुई काहामुंगो जतनि बागै व्यवस्था दङ आबानि बागै न खाजानि ताखुकै बुगुचों जों बसकांगा जों परिश्रम खायनाय चिनि महारानी कृति सिंह देव बर्मानो जों जितिरिनाय बसकांगा मोसक सावैनानि कक मथाका जतना हामबाय जों पुरानि परे जों उरो थानाय ब्लक गानाव थाङो सभाव पूर्व त्रिपुरानि जे चिनि कैंडिडेट चिनि बरम गनांजुग कृति सिंह देव बर्मानि प्रचार जों फायै विशेष कलाई चिनि कृष्णपुर विधानसभा केंद्र राज्यनि कैबिनेटनि चिनि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट नि मिनिस्टर विकास देवबर्मानि नेतृत्व जे जों अरो तिनि रैली खालामनानै इ रैलियाव जों तिनि परिष्कार सिजाखा टोटल भोटारनि चिनि जदि 6 भाग बाखांकाय 1 भाग से सीपीएम कांग्रेस माननाय 5 भाग बीजेपी मानदा अब परिष्कार थांगा चिनि भारत माता के टाउन मागे हिंकाय चिनि तालिका काहाम राज परिवारनि बरक ताबु कैंडिडेट उखा राजा हिंकाय अब किसानी कगिया राजा हिमानी किसान कगिया राजानि राजा रब्बा
गोपाल तंखाइसे राजा खाय उंगे उंगैया हाइबले आवन बागने ताखुबताय बुखुकसं सिनि तालिका काहाम आगे बुइसावो आरो त्रिपुरा थाबाय बीजेपी बुलाइलाय हिंदे बुलाइया वालाइया ताबो जत्तनि हिले पार्टी काहामकाय बीजेपी नि मोदी जी नि नेतृत्वे जत्तनि पार्टी काहामनि बागायनो तिनि आईपीएफ टी त्रिपुरा मथा बीजेपी खलाय जत्तनले त्रिपुरा सार गोबां हंगाय जों बीजेपी वो तार माने जों परिष्कार 2024 अरनि खरकनि एमपी पूर्व त्रिपुरा कीर्ति सिंह देबबर्मा पश्चिम त्रिपुरा चीनी प्राक्तन चीनी मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव गोबां बुट मानाय अब किसा मिसाबाया रेकर्ड बुट माने जों रहर का हंकाय जों केंद्र मंत्री बो माननानै एकटा सम्भावना दं आवन बागैनो चीनी दुख दुर्दशा तामसा नरेंद्र मोदी जी तामसा अमित शाह तामसा जो पीछे रहता है उसको सामने लाना है हिनो लास्ट मैन शुड बी फर्स्ट जे बरक उकलोग आसने बरक तुमुना नायो भारतवर्ष 29टा राज्यनि बिसिंग जतनले उकलोग क्लाइजक त्रिपुरा राज्य त्रिपुरानि बरक रत्न बरक बुसकांग तलांगना मुजम आवन बागने सावो ओ त्रिपुरा सारक ओ उकलोग क्लाइजक रक ओ पुंद्रि पुइसां सुदर नरक तामनाय एकाय डेभलपमेन्ट नायो एकाय नरक सिखाक निखाक ngै नरक डेभलपमेन्ट अंगलाक नरक आलादा आलादा तोहाकाय नरक डेवलपमेंट उंगलाक और मगर नरक तामसान व्हाट यू वांट आप क्या चाहता है ये सुंगो अफ्रीका तामसाका आईपीएफ नि बरक बीजेपी नि बरक त्रिपुरा मथानि बरक जे दिन त्रिपुरा राज्य वो त्रिपुरा सा एकॉर्ड उंगो त्रिपाक्षिक चुक्ति उंगो सिनि माननीय जनजाति कल्याण मंत्री विकास देबबर्मा तंगो ओ जगह तामसाजा काहंकाय नरक त्रिपुरा सा रकनि दुर्दशा सुं बुजियो जों दिल्ली तंति दिफान बुजियो नंगनि सम्मान निदानि नंगनि नुखुम चलिया थापाव हर चुंगानि आवन बागने नंगनो सम्मान निमन बागै नरक कोनो दिन चिरि खगिया महाराजा वीर विक्रमेर नामे एयरपोर्ट नामकरण करते हबे हिन नरक सिरिया हाइफानो जों सिमानि बागै महाराजा वीर विक्रमनि बुमुंगा एयरपोर्ट दिखा आबै थागिया नरक ताइबो तुइ फाइदि हिसाव गरम गोदान मानिक साहा चीनी अरनि मुख्यमंत्री चीनी जनजाति कल्याण मंत्री न सावो यस चीनी बरमुरा हाथाय कतरंगमा हाहाय गंदासरा गंदा तुइसंगमा हाहाय नंगनो आरो बो जागानो स्लाइना तंखो तुबुसिरि हिसाबले निनि तुइसाक्रान मरासरां थांका निनि थाइप्ल फां चलतासरां थांका मसान्दुइ कुथुइ हेजामारां थांका मुइतुलुं कसुसरां थांका निनि उंकलुं निनि थाइलिक बुलुं कला बागानुं थांका नंगनि रांसाक तुइसा सुनासरां थांका आबनो जत लिस्ट बुदि सिरि हिसाबले आबने बीजेपी हाय काहाम सरकार ताइ करि आवन बागैनो आगे के चुरी चुरी चुपके फों खार खारय तंगलायो तब के सीपीएम कांग्रेस तक चराप पश्चिम फाइसिंग कांग्रेस पूर्व फाइसिंग सीपीएम बसावो सीपीएम रक आगे कांग्रेस ने सप्रागो बरते बीजेपी ने बुद सीपीएम ने बुद जेरिनबा जे कांग्रेस ने सीपीएम बाय सप्राग जगो बरक कांग्रेस ने बुद दिया कांग्रेस सीपीएम ने सरागो बरक कांग्रेस ने बुद दिया और बुद जो तो बीजेपी मानना अवन बागैनो सुंगबो 2028 जिनी बरम गनां अरनि एमएलए उंगै मंत्री उंखा अरनि 2028 बताय फायदा दांगलाक बिनि कामप्ली खाजिखाने बबुत पास टाउन मागे हिंकाय बसावो आं बनो बिनि बस्तांगो आं प्रशंसा खालामैया बसावो आं कृष्णपुर विधानसभा केन्द्रव विभिन्न बाबाइसिन बरक बुजिया रंगे बागै बुइबा चुकली सुकजांमा बागै आनो बुइ हिंका आनो बुइ सेलेंखा हाइफानो जिसु ख्रिस्ट बिनो बनो सेलेंनाय रंनो नाकारमा हाय गोबां माहाय जे बरक आनो जाजाया उंनाय बिनि बोसारंना आं एकलायबा भर्ती खालायनाय चेलेंज बि साजाक तु देबो खोनाबोदे लास्ट डे आउन मगनि सं सानामु सं ताखुबताय बुखुक सं बिगरानि कुनो राजनीति पार्टी करै बिगरानि कुनो कालार करै जे जागा माने बरा थानाय शिकला जुबक रक जे जगह जे सरकार चाकरी दियो बड़ थानाय आउन बागैनो बिगरा शिकला रक कर्मचारी रक जे बरक सुगिया अपने लिस्ट लाइदि 60टा बुथ दङ इ केन्द्रव 60टा बुथ साबो सरकारी सुजुग मायाको जे बरक त्रिपुरा मथाय याकाय बीजेपी फाइका सीपीएम याकाय बीजेपी फाइका कांग्रेस याकाय बीजेपी फाइका बरक न पहिला सुजुग रिना बागा आंनि थाने कबक नाय
Ani bagai hikai. Je BJP chung age chung tabung mai aphan ulofan mannai bila to chini bodol nei. Je borok CPM ni tini phaika all list lang thandi boundu chung pala sujog ni nai. Borang chung khakla bai chung kabagai na haka. Aun bagai na. Kaisa slogan tini tongo Delhi ni si phaika. Tamo गारंटी है भाई गारंटी है मोदी जी गारंटी है गारंटी है भाई गारंटी है मोदी जी गारंटी है गारंटी है भाई गारंटी है मोदी जी गारंटी है इसका बाद 400 पार इसका बाद 400 पार इसका बाद 400 पार भारत माता की भारत माता की हम भाई खुलम का फिर एक बार मोदी सरकार